हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे गालसिनिलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनै न' खाथियाव दैया रानदों, ओंखायनो जोंहा ना लायनो नागिरदों आरो ना। स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायबानो जाबाय। थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ना मा होनो। लोगोफोर जोंहा नै ना सारलायबाय, ना फिथिख्रि गोजा। दा बे ना फिथिख्रिखौ जों फोराननानै दोनगोन, सोरबाफोर बायनो गोसोब्ला जों फानहरगोन आरोखि लोगोफोर। है मोनजोबावासै थाबथा थांदो मामि। बोरो जायखिया मोनाखै दामोन। फैबायलै नाया फालोसो लोगोफोर। इसोरनिनो मजा गैया मजा गैया। नै फैबायलै जा गिदिर गिदिरखालै माथो दंबावोसो फालोआ। Wah, sana ibu. Duduk. Sabra moनबाय आरोना लोगोफोर नाखौ। यार गाड़ी होगिदा लोडापुर बुंबा ಒಳ್ಳೆ ಕಾಸ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಿಲ್ಲ ಇನ್ನೇನೋ फुथुमजोब्बाय बाबाया। ಒಂದೂವರೆ ಬೇಡವಾ लोगोफोर हाथा लायनांगौ समबारावसो जों माबाखायोबा नोंसिनाव नोंसो मोनजा। बेरायना नै लखबसिगोन आं बेखौ लांग्रोसिगोन आरोना। बाबामोना दाहाय सारनानै फैबावसिगोन। मामिमोना सारबावसिगोन, ओमफ्राय आं बेखौ लांनानै सायहैसिगोन आरोना। फैबायलै नै जा गिदिरखा। लागावनाया हेलानो खरा गोरलै गोरलैबो जा दंखायो। नै जोंहा नाखौ फोरानसिगोन फिसा फिसाखौ, ओमफ्राय गिदिर गिदिरखौ एवगोन आरोना। दानिया सुस्रांगासिनो। बोरमासो
ना गोराना जा समायना रमायना जाबाय आरोना लोगोफोर फोराननानै जाथावनो ओमफ्राय नै सनिया जोंना नाजों आलु जहल थारुनजों बानायनो नागिरदों आरोना संनो नागिरदों दिनै खामानि दं नालाय जोंहा खामानियाव थांसै ओमफ्राय सनिया नै संबाय थासिगोन आरोना